खुलुमबाय बर' कसारी अनसाय गावहायन खुंथायनिफ्राय मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा सार मिनिस्टार बसुमतारिजों लोगोसे इउबिपिअनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, लेङाइ आफादगिरि बादल मुसाहारि आरो नेहाथारि ललित ब्रह्म बिथांमोनजों लोगोसेनो मोनसे टीम जों बेवहाय धुबुरी जिल्लानि लालियापारा गामियाव नुजाथिफैदों। बेवहाय बे लालियापारा गामिया गुबुन हारिफोरजों बेंजानाय गंसेल' बर' गामि। बेयाव 34 न'खर दङ। बेवहाय बिथांमोना गावनि बर' राव हारिमु थुनलाइखौ लानानै लोगोसे गाननाय जोमनायखौ लानानै बिथांमोना जिउ खुंगासिनो दङ। माखासे जेंनाजों बिथांमोना मोगा मोगि जानानै दङ। जेनेबा गुबुन हारिफोरनि नाख्रेबनाय, हा सेनानै लानो नागिरनाय बायदिसिना गुबुन गुबुन जेंनाफोर दङ बेवहाय। दा बेनि गेजेरजों बर' हारि हिसाबै जौगानायनि माखासे आसनि बेवहाय लानायनि बाथ्राफोरखौ सावरायलायनाय जादों। दा बेवहाय जोङो जे एग्रिकालचार बिफानाव जोङो अमा फिसिनाय, ना फिसिनाय, दाउ फिसिनाय माखासे फार्मिंनि गेजेरजों माबोरै जोङो गाव गसंथानो हायो, लोगोसेनो दंफां गायनाय एबा नार्सारि बेफोरजों लोगोसे माने हेन्डलुम डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि जिथु आंगो हारिनि गाननाय जोमनाय दानानै ओरै गुबुननो फानहरनायनि बेब'स्था, बेफोर राहाजों जों जोंनि रांखान्थियारि बेब'स्थाखौ माबोरै गोग्गोम खालामनो हायो बेनि बागै सावरायलायनाय जादों। लोगोसेनो धुबुरी जिल्लानि बेन्दोङाव थानाय गासै गंबा गामि दङ बेयाव बर' गामि। बे बर' गामियाव गुबुन गुबुन गामिफ्राव माबायदि जानानै दं बेफोर बाथ्राखौबो सावरायलायनाय जादों आरो बेफोरनाव जोङो माबायदिहाय माखासे स्किमफोर हमनानै गामिखौ जौगाहोनो हायो बेनि बागै जों सावरायनाय जादों। बेवहाय जोङो मोनसे ब्रह्म मन्दिरनि बाउन्डारि वाल इटिमेट खालामनाय जाबाय। लोगोसेनो नैबे मोनसे केनेल, दै ओंखारलांनाय केनेल मोनसे बानायनाय जागोन। लोगोसेनो बेवहाय बिथांमोना कमिउनिटि हलनि स्किम मोनसेनि बाथ्रा बुंदों, लोगोसे लामाफोर बानायनायनि बाथ्राखौ बुंदों। आरो बेनि अनगायैबो धुबुरी जिल्लायाव धुबुरी टाउनाव मोनसे ब्रह्म बर्डिं दङ, बेखौ रिपेयारिंजों लोगोसे बाउन्डारि वाल खालामनायनि खोथा बुंदों। आरो बे धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जेरै गुनिकाटा, दावखा, बाङि बेफोरबायदि गामियाव माखासे स्किम हमनायनि खोथाखौ जोङो सावरायलायनाय जादों आरोखि। दा बे धुबुरी जिल्ला आरो बङाइगाव जिल्लाखौ लानानै मोनसे समस्ति एबा बियाब दानाय जादों बिकेडाब्लिउएसनि सिङाव। दा बिथांमोनहा बुंदों जे माने बङाइगाव जिल्लाजों धुबुरी जिल्लाजों जिहेतु एडमिनिस्ट्रेसना आलादा आलादा, ओंखायनो धुबुरी जिल्ला एडमिनिस्ट्रेसननि सिङाव आलादायै मोनसे बियाब मोनोबा मोजां जागोन। बेखौ बिथांमोना मोनसे प्रप'जाल लाबोदों आरो बे बाथ्राखौ जोंनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मिनिस्टार बसुमतारी सारआ बे सावरायलायनायनि गेजेरजों बे जेंनाखौ इयुनाव जोङो माने सुस्रांनायनि राहा लागोन होननानै खोथा होनाय जादों। दा बे लालियापारा गामिया गंसेल' बर' गामि। दा बेवहाय बांगालफोर बा गुबुन गुबुन बे नाथजगिफोर मानसिफ्रा बेंजोबनानै दङ। दा बे गामियाव बर' बिजोंनि फरायसालि गंसे गोदो दंमोन होनना बुंदों, नाथाय दा बिजोंनि फरायसालि गैलिया, एसामिस मिडियामनि फरायसालि दङ बेयो। दा बिथांमोना एसामिस मिडियामजोंनो गावनि गथ' गथायफोरखौ फोरोङो। नाथाय बे जों बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जायफोर बे स्केटार्ड गामिफोरखौ ज' खालामनानै मोनसे बर' बिजोंनि फरायसालि हयथ' फसंनानै बेवहाय बर' बिजों फोरोंहोनो हायो नामा, मा राहाजों, बे बागै सावरायलायनानै राहा लानाय जागोन। बे बाथ्राफोरखौ सावरायलायनाय जादों इयुन समाव। दा बेनि थाखाय आरोबाव गोबां सावरायनायनि खोथा दङ, आरोबाव गोबां हयथ' माखासे इनफरमेसन आरो स्ट्रेटेजिनि बाथ्रा दङ। ओंखायनो बे बाथ्राफोरखौ जोङो दा जोंनि नैबे बिकेडाब्लिउएसनि धुबुरी जिल्लाल' नङा, गुबुन गुबुन जिल्लायावबो बे एखे समस्या दङ। आरो बे दिनै जोंनि बे धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय लालियापारा गामियाव जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ मानव गेदेर मिहिनेस्वर जों लोगोसे इएम आरो धुबुरी जिल्लानि इनचार्ज महिपाल बर' आरो लोगोसे इउबिपिअनि मिरु आफादनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे जिल्लायाव जोंनि समस्याखौ लानानै जोंनाव खबर लाफैदों। जों मोजां मोनदों
आरो लोगोसे बाहाय बिसोरजों लोगोसे गुवाहाटीनि मेट्र'नि आफादगिरिबो जोंनाव बाहाय फैदों आरो जों बहुद खुसि मोनदों। जोंनाव दा जि जानांगौ बा जेरै बोरै दा काउन्सिलनिफ्राय जि थाखा मोनदों खामानिखौ बेसेबांसिम आगबारायनानै लादों दा बिनि सायाव मोजां सावरायदों आरो खबर लाफैदों। उननि समाव आरो जोंनियाव गोबां डेभेलपमेन्टनि खामानि मावगोन होननानै फोरमायलांदों। जोङो धुबुरी जिल्ला जानानै साबायखर होबाय जाहाथे जोंनाव बेबादि खबर लाफैनायखाय। बेखिनि धन्यबाद। जोंनाव जिथु धुबुरी जिल्लायाव बर' सुबुङा एसेल'खाय धुबुरीजों बङाइगावजों मोनसे बिहाब दानायनि मोनसे डिसिसन लादोंमोन। जोङो धुबुरी जिल्ला जानानै जिहेथु जोङो मोनसे बर्डार एरियायाव थानाय आरो खाथियावनो क'क्राझार नांजाबनानै थानाय माबाफोर उसुबिदाबानो जों धुबुरी जिल्ला हिसाबै बहुद समस्यायाव गोग्लैयो। दा जों धुबुरी जिल्ला जानानै जोंनो धुबुरी एक्सट्रा मोनसे बियाब होयोबा जों गोजोननाय थागोन आरो बिसिमखौनो जोङो चिफ मानाव गेदेर मिनिस्टार सारसिम खावलायनाय थाबाय जाहाथे सरकारजों जाहाथे बेखौ रायज्लायनानै जोंनो धुबुरीयाव मोनसे बिहाब दानायनि बेब'स्था खालायो। जोङो बे फरायसालिनि खेथ्रआव जिहेथु जोंनि बर' सोद्रोमाफ्राबो खम जाहोननि थाखाय जोङो बर' स्कुलफोरखौ जोंबो एसे गोनो गोथो मोनो। बिनि गेजेराव जुदि जोंनाव जेराव मेजर गुनिकाटा बावखा बाङि पारसि एसे नांजाबनाय बाहाय जुदि मोनसे बर' स्कुल फैयोबा जों गोजोननाय थागोन आरो जोंनाव जिहेथु पपुलेसनाबो खम दाब दाब जायगायाव दाब दाब होमबाबो बर' थायोबा जोंहा गोजोननाय थागोन।